BPF राजखान्थि हान्जानि दिसपुर सल'नि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां BTC बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव BPF राजखान्थि हान्जायासो सोलिबाय थानाय जे बिथांमोननि मोन 14टा बिधान सभायाव बिथांमोननि हाबाफारि लानाय बे हाबाफारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बिथांमोना गोबां स्ल'गानखौ लानो हागौ नाथाय बे समाव BTC रायजो राजाफोरा बे समाव गोजोननाय गैया BTC साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे समाव हाग्रामा महिलारी एबा आथिखालनि सोरखारनि सायाव गोजोननाय गैया मानोना बे समाव बिथांमोननि समावनो माखासे नैबे साननैसोआवनो गोबां जानो नाङै थासारिफोरा सोमजिखांदों जे गोजोना बे समाव BTC ओनसोलनिफ्राय थांदों जे प्रमद बर' जुदि थानायमोनब्ला एबा UPPL सरकार थानायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTC मोनसे समनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथांनिफ्राय बाथ्रा बुंथिदों जे बे बारनि विधान सभा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा बिथांमोनखौ अननाय नङा एबा रायजो राजाफोरा बिथांमोननि जे बे साननैसोआव माखासे दाङाबाजि सोमजिनाय बे सोमजिनायखौ लानानै रायजो राजाफोरा बुजिनो मोनदों जे UPPL थानायमोनबा बेफोरबायदि दाङाबाजिया जानाय नङामोन होननानै बाथ्रा बुंथिदों BTC बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो फैबाय थानाय विधान सभा बे विधान सभायाव रायजो राजाफोरा UPPL राजखान्थि हान्जाखौनो नायगिरफिनदों होननानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों बिथांमोना गुबुन मुं लानानै बेबायदिनो एखमबा प्रग्रामफोरखौ खालामो नाथाय नैबे बिसायख'थियाव BPF दोलोनिया बारा मोजां जानाय नङा मानि थाखाय जों नुयोब्ला बे थांनाय मास मोनब्रैयाव थासारिया जोबोद गाज्रि जादों ओनसोलनि आरो बेखौ लानानै मानसिफ्रा बयबो बुजिदों जे UPPL थानाय मोनब्ला गोजोन थासारि थागौमोन बयबो हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया थागौमोन मोजाङै सोलिगौमोन आरो सरकारावबो बिथांमोना जिबायदि खामानि मावगासिनो दङ बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय गैया दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि रिजाल्टआ जोबोद मोजां जागोन बेखौ जों बुंनो हायो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन